खुलुमबाय। नीट आनजादनि रिजाल्टखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म सार गेरेमाया माखासे मानि बेफ्रुसार बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों आरो बुंदों जे गुबुन हारिनि फरायसाफोरजों बर' हारिनि फरायसाफोरा रुजुजाथावा। एक्चुअली बुंनो थाङोब्लाथाय रुजुजाखायाबो। मानो होननानै बुङोब्लाथाय गुबुन हारिनि फरायसाफोरा जे कचिं लायो, जोंनि बर' स्टुडेन्टसफोरा मेक्सिमामानो कचिं लाया आरोना। गावनि खुद नाजानायजों बांसिनानो पास आउट खालामो। बिनिखायनो दानि बिटिसि गभर्नमेन्ट अनारेबल हाग्रामा महिलारी सार दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टखौ आं रिक्वेस्ट खालामदों। नोंथांमोना अन्नानै बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनखौ जेन कन्टिनिउआस खालामो। मानो होननानै बुङोब्लाथाय बे मोनसे मोजां स्किम, जायनि दारै गुन गोनां फरायसाफोरखौ जों सोरजिनानै लानो हायो। एनिवे बेफोरखौ बाद दोनथ'दो। बिथां गेदेमा सार दिनेश ब्रह्म, जाय एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि, बिथां सारा मा बुंदों जों आबुङै मिथिनानै लानि। बिनि सिगांनो जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो मिथिनो हायो। फैदो जों बिथां सारनि खुगानिफ्राय आबुङै जों मिथिनानै लादिनि। जों नुदों देग्लायनि 2022 मायथाइनि नीट UG एग्जामिनेशन, बेवहाय जों नुदों जोंनि बर' गथ'फ्रा माखासेया जों उथ्रिसारनायखौ नुदों, नाथाय गुबुन हारिनि रुजुनायाव नीटनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआ जोंनि बर' फरायसाफोरनिखौ जों रुजुयोब्ला गुबुन हारिजों बिथांमोनजों रुजुजाया। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावबोदों। देग्लायनि 2022 मायथाइनि जि नीटनि जि रिजाल्ट, बेखौ नुनानै जों बिराद समखिदों। जों लुबैयाखै दे जोंनि फरायसाफोरा गुबुन फरायसाफोरजों बादायनायाव माब्लाबा जेननांगौ, जों बेखौ लुबैयाखै। नाथाय जों नुदों जोंनि जायफोर परिबेस, जायफोर इनभारनमेन्ट, सोलोंथाइनि जिखि थोजासे जों बिथांमोननो जोङो फरायसाफोरनो जोङो होनांगौ, फरायनायनि जि इनभारनमेन्ट जों बेखौ होनो हायाखै। बे बेलायाव जों बिथांमोननो जिबायदि रिजाल्ट होनांगौ जों बेखौ होनो हायाखै। नाथाय आं सानो जोंनि जायफोर सरकाराव दङ, जायफोर सरकार सालायदों, बिटिसि सालायदों, आसाम सरकार सालायदों, बिथांमोनखौ स्पेसियेलि बर' बिजोंनि जायफोर फरायसालिफोर दङ, जायफोर दाबो भेन्सार जानानै दङ, बैफोर भेन्सार जानाय स्कुलफोरखौ जुदि सरकारि खालामोब्ला, आरो जायफोर भेन्सार स्कुलफोर दङ, बे भेन्सार स्कुलफोरखौबो जायफोराव फोरोंगिरि थोजासे गैया, बेफोरबो जुदि फोरोंगिरिफोरखौ थोजासे थिसनोब्ला, जों सानो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफ्राबो जिखिनि कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ, बेवहाय गुबुन हारिजों समब्रा समब्रि जोङो बादायलायनो हागोन, बेखौ जोङो मोनसे मिजिंथिनाय दं। आरो बे बेलायाव आङो दिथागिरिफोरखौ, फोरोंगिरिफोरखौ आरो जोंनि जे फरायसाफोरखौ बिराद खस्थ' खालामनानै बर' हारिखौ सोलोंथाइनि गेजेरजोंनो जों सिनायथि होनो हायो नामा, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सानदों। आरो बे बेलायाव बयखौबो बिबान लानानै खामानि मावनो थाखाय आं खावलायहरबाय।